नोंथांमोना सिगाङाव थुनो बावदोंमोन ना दिनै थुदो रावबो नुवाखै साबस्क्राइब बाटन दाउदो बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामसै ब्र गाबोन 10टायाव रिजाल्ट फैगोन माथो जाखो माथो मानि आंहा बिसिबाव जोंगासिनो दङ यार आं आंनि रिजाल्टखौ नायनो हानाय नङालै नोङो नायनानै खिन्थाहर प्लिज ना दे आं खिन्थागोन नङा सिदा दा खिन्था खोनासंग्रो अब्ला मारै खिन्थानांगौ जुदि आंनि रिजाल्टआ 90% नि गोजौआव फैयो अब्ला आंनो खनबा मिस कल हर जुदि 80% नि गोजौआव फैयो अब्ला खनब्रै मिस कल हर जुदि 70% नि गोजौआव फैयो अब्ला खनथाम मिस कल हर दे आं मिस कल हरगोन साला दाबखा आंना खिबाव जोंगासिनो दं ओरैनो आं 10टायावहाय मिस कल हरखौ नेना थासिगोन नोंनिखौ औलै दे टेनसन दाला साला 10टा जाबाय मिस कल फैसै साला खनसेबो मिस कल फैयासै रिजाल्ट फैबाय Yes. 30% ल'नो आं 36 सयल'नो बारा बिदा फंबाय पास जाबाय न'नि मानसिफोरखौ दिनै बियार लोंहोजोब लोगोफोरनोबो बियार लोंहोजोब न' खाथिनिखौबो बियार लोंहोजोब लामानि सैमानोबो बियार लोंहोजोब बै फाग्ला नों रिजाल्ट मोनगोन माथो जाखा माथो जाखोसो नोंहा गिगासिनो दङ नायबाय मोनसे फिसा पेपारा आंनि लाइफखौ बा आंनि फिउचारखौ डिसाइड खालामा मिथिबाय बेखौथ' बुजिबाय नाथाय बुंबायना नोंखौ मोनसे फिसा पेपारा आंनि फिउचारखौ डिसाइड खालामनो हाया मिथिबाय आरे बुजिबाय नाथाय आरे बुजिया नामा नोङो आं मा बुंदों बुंखाबायना मोनसे फिसा पेपारा आंनि फिउचारखौ डिसाइड खालामनो हाया मिथिबाय रिजाल्ट उदां आरे आं क्लास गेलेदोंमोनलै आं जोबोद गिगासिनो दङ पेपारानो आं गानसो लिरना फैदों बेबो बिग्रायदानिसो आं दा मा खालामबावनांगौ फेल जागासिनो आङो बिमा बिफाया आंनो ओंखाम होनाय नंला